बे ब्रेकिं निउज दिनैनि कमेडि निउजखौ फरायदों आं माबानि बिजामादै फिसाजो खावना होसोजानाय आं दिनैनि ब्रेकिं निउजआनो जाहैबाय भुमिका नायखुमा जाग्राया मालायनि थोरसिनि ओंखामखौ सेनानै जानो नागिरदों। आंनि आमानि फिसाला खौरांगिरिया फोरमायहरनाय बायदिब्ला भुमिकाया हराव लाग्रा बाल्थिंआ इन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ हरनायमोन। बेखौ मिन्थिनानै इन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि हिन्जावा बे बाल्थिंखौ लांफैफिनो। बे बाल्थिंखौ लांफैफिननायनि थाखाय भुमिका नायखुमा जाग्राया सानथामसो गाबै गाबै मिरामिस ओंखाम जायाखै होननानै खौरांगिरिनि सायाव फोरमायदों आरो ओरैबायदि फोरमायबावदों जे बे बाल्थिंआनो इन्टारटेनमेन्ट वर्ल्ड आरो गावनि अनलायनायनि नेरसोनमोन। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला भुमिका नायखुमा जाग्राया गोबां बार एबा वाइन शपआव जौ लोंनायनि बाखि दङ। बे बाखिखौ सुख'नो थाखायनो मालाय हिन्जाव गोनां हौवाफोरजों ज' थांनानै बाखिखौ सुख'नायनि खायदा बुरि बाहायो, सेलफि लायो, गोबा गोबा फट' लायो। अखानायै गमामायैनो भुमिका नायखुमा जाग्राया इन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि हिन्जावखौ खानाय साफुनो थांनायाव गोबां आइजोफोरा बेखौ खाख्रमनानै दोनो। भुमिका नायखुमा जाग्राखौ खाख्रमनायनि उनाव गावखौनो खानायाव हमनानै बुद्रुनो नागिरनायाव भुमिका नायखुमा जाग्रानि खर'नि थेमा थिदेखौ नुनानै रावबो आइजोफोरा बिनि खाथियाव साफिफैयाखैसै होननानै खौरांगिरिनि सायाव फोरमायो। गोबां सिख्लाफ्रा हिन्जाव गोनां हौवाफोरजों लाइन मारियो, सिख्लाफ्रा लायहोयो आरो हिन्जाव गोनां हौवाफ्रा लाफाखायो। बेखौ होबथानो थाखाय दिनै धरना होदों फ्लाइटनि लामायाव। फ्लाइटनि लामायाव गोबां आइजोफोरा धरना होनानै ओरैबायदि बुङो जे सिख्लाफ्रा बेफोरबायदि लाइ होनानै लाफाखा होनाय बेफोरखौ बन्द खालामनांगौ आरो ओरैबायदि खावलायदों गामि गामि लाइ फैयोबा खाथियाव लाफाखौ दाफोफा आरो जायफोरनि न'खराव लाइ दं खाथियाव लाफा दंब्ला बे लाफाफोरखौ फुनानै गारहर, नङाबा उनाव बेफोरबायदिनो सिख्लाफ्रा लाइ खानो होफ्ला लाफा खानो होयो। दा बेखौ खौरांगिरिनि सायाव फोरमायो। इन्टारटेनमेन्ट वर्ल्ड आरो नायखुमा जाग्रा भुमिकानि जाथायखौ नुनानै गोबां हौवाफोरा हिन्जावफोरजों सेलफि लानाय, मालायनि सिख्लाफोरजों मालायनि हिन्जावफोरजों सेलफि लानाय फट'फोरखौ फेसबुकनिफ्राय बोखारना लादों, इउटुबनिफ्राय डिलिट खालामना लादों होननानै आंनि आमाय फिसाला खौरांगिरिया फोरमायदों। र' रेकर्ड जागोन ना जायाखै नायनि, नङाबा ओरैनो बखिबाय थानाय जागोन। दा जादों। आरो मा बुंबावनो, आंनि आमायनि फिसाला खौरांगिरिया ओरैबायदि फोरमायबावदों इन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि हिन्जावा ओरैबायदि बुंदों आं एसेबां दुखु खस्थ सहायनानै नाजों बेदरजों ओंखाम संनानै जेब्ला थोरसियाव जानो लायो बे थोरसिनि ओंखामखौनो भुमिका नायखुमा जाग्राया सेख'नानै जानो नागिरदोंमोन होननानै फोरमायदों। भुमिका नायखुमा जाग्राया खौरांगिरिनि सायाव ओरैबायदिबो फोरमायदों आङो एसेबां फेमास मानसि, आंखौ मानो बेफोरबायदि पस्ट होनांगौ, गुबुना मा सानांगौ, आंनि गोसोथोनाया मा सानांगौ होननानै बुंदों आरो ओरैबायदि बुंदों आं ओरैबायदि फेमास मानसि आंखौ सिगांखै नायनो हायाब्लाबो गोबां मानसियानो आंखौ नायखुमायो। आं बेसेबां फेमास मानसि, आंखौ बेसेबां मानसिफ्रानो नायनो मोनाब्लाबो नायखुमाथारो, बेखौ खौरांगिरिनि सायाव फोरमायदों। खौरांगिरिनि सायाव ओरैबायदि फोरमायबावदों इन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि हिन्जावा जे ओरैबायदि बुंदों गाव सिख्ला मानसि मालायनि हौवाजों मानो बेफोरबायदि गोबा गोबा सेलफि लानांगौ, गावनि लाइफखौसो सानदों, गावसो बुंदों आं मानो मेगन साया जानो, बयबो आइजोफोराथ बेफोरबायदि आरो बारा बुंब्ला बिनि खर'नि थेमा थिदेफोरखौ सेथारफैजोबगोन होननानै इन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि हिन्जावा फोरमायदों। आरो नेक्स्ट निउजखौ दा उनाव होनसै, दिनै एमबि गैला बारा गोलाव भिडिअ बाथाय, दा एमबि गैया पस्ट होनो हानाय नङा, दोनथ'नोसै।